खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबि रानी ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। समबार, मंगलबार आरो बुधबार सानथाम जाबाय, नाथाय चेयारमेन मुसाहारिनि गोथै देहाखौ मोननो हायाखै। पुलिस प्रशासन आरो एसडीआरएफआ गोबां नागिरनायनि उनावबो चेयारमेन मुसाहारिनि गोथै देहाखौ मोननो हायाखै। चिरांनि भारत भुटान सीमायाव थानाय खुंग्रिं फरेस्ट रेन्जनि 2 नं सत्यपुर गामियाव जादों दुखुनांथाव जाथाय। लोंनाय दैनि आंखालनि जाहोनाव न'आवनो दैखर जावनो थाखाय गोथौ हाखर जावदोंमोन, नाथाय दुखुनांथावै चेयारमेन मुसाहारिनि सायाव हाया फबसिनहैदों। फोरमायथिनाय बायदिब्ला 2 नं सत्यपुर गामियाव दैनि आंखाल। लोंनाय दैखौ 2 किल'मिटार जानथायसिम थांनानै लायनो गोनां जायो, नाथाय दै गैयैनि जाहोनाव दुगैनाय, सि-जोम सुनाय बायदिफोरखौ खालामनो हाया, जायनि जाहोनाव लेथ्रायैनो थानो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। आरो दैनि बेफोरबायदि गोबां जेंनाखौ नोजोर होनानै चेयारमेन मुसाहारिया गावनि बिसि आरो बिहामजोखौ लानानै न'आवनो दैखर जावनो थाखाय थांखि लादोंमोन। बे लेखायै थांनाय 15 साननिफ्रायनो गोथौ हाखर जावदोंमोन आरो 15 साननिफ्राय जावनाय लेखायै हाखराबो गोथौ जाबायमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय दुखुनांथाव, चेयारमेन मुसाहारिया हाखर जावबाय थानाय समावनो हाया बिथांनि सायाव फबसिनहैदों, जायजों बिथाङा हा सिङाव थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जाथायनि सोमोन्दै नखरनि सोद्रोमाफोरा मदद नागिरनानै खाथि खालानि सुबुंफोरनो खोन्थाहैनायाव मददनि थाखाय फैदोंमोनबो आरो हाखर सिङाव थांदोंमोनबो, नाथाय हाखर सिङाव गेस सोमजिनायनि थाखाय बेनिफ्राय ओंखारबोफिननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। चेयारमेन मुसाहारिखौ बोखांनो थाखाय पुलिस प्रशासन आरो एसडीआरएफनोबो खौरां हरनाय जादों। बे लेखायै पुलिस आरो एसडीआरएफआबो जेसीबीजों गोथै देहाखौ नागिरनायनि हाबाखौ मावगासिनो दं, नाथाय समबार, मंगलबार, बुधबार बे समसिमाव चेयारमेन मुसाहारिनि गोथै देहाखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। कक्राझारनि पर्बतझरायाव दुंहाव थासारि। खुद्रिनाय रायजो राजाफ्रा प्रमद बर', बिआर फेरेंगा, UPPL TCLCCनि मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथांमोननि मुसुखा बानायनानै सेन्देलनि माला गानहोनानै अर सावनानै खुद्रिदों। प्रमद बर'नाव बर'नि थै गैया। प्रमद बर' बेफारि। प्रमद बर'आ मानो बर'नि थै सोबख'दों? प्रमद बर' गो बेक, बीजेपी गो बेक, आदानि गो बेक बायदि स्लगान होदों खुद्रिनाय रायजो राजाया। गुवाहाटीनि सिलसाखौआव बर' ट्राइबेलफोरखौ होस्रांनायनि उनाव दा BTRआव जर जुलुमै आदानि कम्पानिनो हा एंगारनो थाखाय नारा नाथार खालामदों। थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनो थाखाय जर जुलुमै खुन्थिया गायनो फैदों पुलिस प्रशासना। ओजोंहाय हा बिगोमाफोरा दासिमबो हा एंगारनो राजि जायाखै, जायनि जाहोनाव पुलिस प्रशासन आरो रायजो राजानि गेजेराव गोबां नारा नाथार दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों। खुद्रिनाय बर' रायजो राजाफ्रा उनाव प्रमद बर', रन्जित बसुमतारी आरो TCLCCनि मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथांमोननि मुसुखा बानायनानै सेन्देलनि माला गानहोनानै मुसुखाखौ अर सावनानै खुद्रिदों। खुद्रिनाय रायजो राजाफ्रा फोरमायथिदों दि गोलाव साननिफ्रायनो रायजो राजानि मेगनाव उन्दुनाय गैया, जानाय लोंनाय गैया। मानोना बे हाया जोंनि आबै आबौनिनो, बेयावनो आबाद मावनानै जायो। बेखौ लानानै प्रमद बर'जोंबो सावरायहैदोंमोन, नाथाय बिथाङा मानो पुलिस दैथायहरखो होननानैबो सोंथि खालामो। जेरावबो बर'नि हा सेख'यो, बिथाङा बर' फिसाफोरखौ जाजोबनो नागिरदों नामा? मानो थै सोबख'नाय बायदि सोबख'खो होननानैबो सोंथि खालामो आरो प्रमद बर'आ रिजाइन होनो नांगौ होननानै दाबि खालामो खुद्रिनाय रायजो राजाफ्रा। जायनाखि प्रमद बर'आ गरिबफोरनि खामानि मावनो होननानै समायखिरा लादोंमोन, नाथाय दिनै गरिबफोरखौ गावनि हानिफ्रायनो मानो होखारनो नागिरदों, बेखौ लानानैबो सोंथि खालामो। रायजो राजानि खुद्रिनायाव मदद हैदों माखासे आफादफोराबो। जौगानायखौ जोंबो लुबैयो, नाथाय गावनि मोन्थाय आरो गावनि हा हुखौ फाननानै नङा होननानै फोरमायथियो बिथांमोना। BTC 6 शिड्युलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै ट्राइबेल नङै गोबां सुबुंफोरा हा आवग्रिनानै दङ। बेखौ होखारनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ बिथोन होखानाय दङ। बेखौसो होखारनो थाखाय प्रमद बर'खौ खावलायो होननानै बुंथियो, नाथाय बेखौ मावालासे बर'फोरा जुग जुग मावनानै जाबोनाय हाखौसो नोजोर होदों। गुबुनाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ मानो लाङाखै होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा। चिराङावबो बर'फोरखौ होखारदों, दा गुबुनासो बा गुबुन जाथियासो संसार जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो। लोगोसेनो BTR गोरोबथानि 7.2 दफानि गेजेरजों हाग्रा ओनसोल, ग्रेजिंलेन्ड बायदि हाखौ आसाम सोरखारा लांनो हानायनि गोहो दं। बे दफाखौनो आसाम सोरखारा बाहायनायखौ बुजिनो हादों होननानै फोरमायथियो बिथांमोना। आरो बर' रायजो राजाखौ खौसे जानो थाखायबो खावलायो गुबुन गुबुन आफादफोरा। आसामनि डिमा हासावनि थागिबि रश्मिता हजाय
जाय दिल्लीनिफ्राय गोमानानै दंमोन। गोमानायनिफ्राय सानबानि उनाव रश्मिता हजाइनि गोथै देहाखौ गुबुन रायजोनिफ्राय बोखांनो हानाय जाबाय। फोरमायथिनो गोनांदि आसामनि दिमा हासावनि थागिबि रश्मिता हजाइआ रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डनि आनजाद होनो थाखाय आसामनिफ्राय दिल्लीयाव थांदोंमोन। बेनि उनाव गावनि सानै हौवा लोगोजों उत्तराखन्ड फारसे थांनो थांखि लादोंमोन। सानै हौवा लोगोनि मादाव सासेया हारियानानि थागिबि हेमन्त शर्मा आरो गुबुन सासे ऋषिकेशआव केम्पिं ट्रिपनि थाखाय थांदोंमोन। बिथांमोनहा बेनि उनावनो मिसिं कमप्लेन खालामदोंमोन। सानै लोगोआ रश्मिता हजाइखौ दैयाव गबनायखौबो नुदोंमोन होननानै खाथिनिफ्रा फोरमायथिदों। बेनि उनावनो नागिरनाय जादोंमोन। दा सानबानि उनाव रश्मिता हजाइनि गोथै देहाखौ उत्तराखन्डनि मोनसे दैनिफ्राय बोखांनो हानाय जाबाय। नाथाय बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों ना बिथांखौ बुथारदों ना बिथांजों माबाफोर जादों बेनि थार फिननायखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाया गोख्रों जागायबाय होननानै मिथिहोदों। रायजोनि सोरखारि फरायसालिफोरनि ओंखाम संग्राफोरनि गोख्रों खुद्रिनाय। गुलि गावनो थाखाय आसाम सोरखारनो बिखाफोर दानानै होदों ओंखाम संग्रा बिमाफोरा। सोरखारि फरायसालिफोरनि ओंखाम संनायखौ एनजिअनो होनो नागिरनायखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै ओंखाम संग्रा बिमाफोरनि गोख्रोङै खुद्रिनाय। जों बिमाफोरा संनो रोङा नामा? बेखौ लानानै सोंथि। जों बिमाफोराबो संनो रोंगौ। डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बिमानि संनाय जानानैनो दिनै आसामनि गिबि मन्थ्रि जादों। अब्ला दिनै बिथाङा गरिब बिमाफोरनि उदैयाव जोनानै गुबुननो मानो जाहोनो नागिरदों होननानै खुद्रियो बिमाफोरा। आरो बेयावबो पुलिस प्रशासन आरो बिमाफोरनि गेजेराव नारा नाथार जानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि 20,000निबो बांसिन ओंखाम संग्राफोरा बेनि हेंथा खालामगोन। रेल लामा बन्द खालामगोन। बे जागायजेननायसो होननानैबो गोख्रोङै खुद्रियो। सोरखारा जोंखौ बेसेबां गाज्रि मोनो बेखौ नुबाय। बेनिखायनो सोरखारजों थानानै जेबो मुलाम्फा गैया। फैगौ 2026आव सोरखार आरो जोंनि गेजेराव जुजिनाया जागोन होननानैबो रोखा खालामो आइजोफोरा। लोगोसेनो सोंखारिनानै सोंथि खालामबावोदि ओंखाम संनायखौ जेरैबायदि एनजिअनो होनो नागिरदों थिग बेबायदिनो सिएम बिथाङाबो गावनि बिबानखौ एनजिअनो होनो हागोन नामा? आसाम पुलिसनि बिबानखौ एनजिअनो होनो हागोन नामा होननानै सोंथि खालामो। अब्ला जोंनि ओंखाम संनायखौ मानो एनजिअनो होनो नागिरदों होननानै सोंथि खालामो। जों बिमाफोरानो संनो खावनो रोंगौ नाथाय मानो बायजोनिनो होनो नागिरदों बेखौ लानानै खुद्रियो। आरो जुलाइ दानाव जेब्ला गरम बन्दनि फरायसालि बन्द थागोन बे समाव गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लाबावगोन होननानै रोखा खालामो बिमाफोरा। धुब्रीनि उनाव बे खेबाव चिरांनि बिजनि बलामगुरियाव मोसौ बेदर गारनानै दोननाय जाथाय। हरि मन्दिरनि साखाथियाव मोसौ बेदर दोननायनि सन्देहआव उनाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओंखारनानै बलामगुरि पुलिसनो खौरां हरदों आरो बलामगुरि पुलिसा फैनानै मोसौ बेदरखौ जब्द खालामदों। जाथायखौ लानानै बजरं दलआ गोख्रोङै खुद्रिदों। मुस्लिम सुबुंफोरा दुंहाव थासारि सोमजिहोनो थाखाय मोसौ बेदरखौ बेबायदि मन्दिरनि साखाथियाव दोनफैदों होननानै फोरमायथिदों आरो उननि समाव बेबायदि खालामबावोबा बिसोरखौ थानो होनाय जानाय नङा होननानै गोख्रोङै फोरमायथिदों बजरं दलनिफ्राय। ईद फोरबोनि समावनो मोसौ बेदरखौ लानानै धुब्रियाव दुंहाव थासारि जादोंमोन। मन्दिरनि साखाथियावनो माखासे सिनाय मोनै दुथांफोरा मोसौ बेदरखौ गारनानै दोनहैनायखौ लानानै दुंहाव थासारि जादोंमोन। हिन्दु आरो मुस्लिम सुबुंफोरनि गेजेराव गोबां दुंहाव थासारि जादोंमोन आरो थासारिखौ सामलायनो थाखाय आयेननि गोख्रों राहा लानो गोनां जादोंमोन। बर'नि हाखौ गुबुन हारिनि माखासे सुबुंफोरा दखल खालामनायनि अजद। 1987 मायथाइनिफ्राय रायजो जाबोनाय बजालि जिल्लानि बगाइमारि गामिनि बर' रायजो राजाफ्रा गावसोरनि हाखौ गुबुन हारिनि माखासे सुबुंफोरा सेनो नागिरदों होननानै फोरमायथिदों। बिथांमोना फोरमायथिदों दि बे हाया गावसोरनिखा आरो आसाम सोरखारनिफ्राय एलटमेन्ट मोनखानाय। नाथाय माखासे दुथां सुबुंफोरा हाखौ सेनो नागिरदों। हा दखल खालामनो थाखाय बसुन्धरा पर्टेलाव एप्लाइ खालामनो थाखाय रावनोबो मिथिहोआलासे जिअ'टेकिं खालामनो थाखाय फैदोंमोन होननानै फोरमायथिदों। दादागिरिजों हा सेनो नागिरदों होननानै फोरमायथिदों। पुलिसनि सिगाङावनो उल्थायै हा बिगोमाखौ हुमखि होदों। हरसेयावनो सावजोबनो हुमखि होदों होननानैबो फोरमायथियो बर' आइजोफोरा। बेबायदिनो हाथाय बाजाराव थांब्लाबो नोजोर होयो आरो बे गामिनि खाथि खाला गुबुन हारिनि गामिफोर दङ जायनि जाहोनाव सिगांनिफ्रायनो नाख्रेब जाबोनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो जरजुलुमै हा दखल खालामनो नागिरनायनि सायाव सोरखारा जाहाथे गोख्रोङै राहा लायो बेनि थाखाय सोरखारनिसिमबो खावलायो बिथांमोनहा। दा बोथोरा जेरावबो जोबोद गुदुं दुंखावनाय नङासै। गुदुं दुंखावनायनिफ्राय एसेब्लाबो रैखा मोननो थाखाय आरो रंजानाय लानो थाखाय जोङो दैमा जिंफ्राव लावखार ओंखाम बा पिकनिक जानो थाखाय थाङो नङासै। आरो लावखार ओंखाम जानो थांनाय समाव जोङो दैयाव दुगैनानै रंजानायखौ लायो। नाथाय सांग्रां जा। दैयाव दुगैनानै रंजानाय समाव नोंथांमोनहाबो सांग्रां जा। नङाबा रंजानाया दुखुनि थासारि लाबोनो हागौ नोंथांनि न'खराव। थिग बेबायदिनो गोबां लोगोफोरा दैनि
जिङाव लावखार ओंखाम जानो थांनाय समाव दैयाव माखासे गोदोलांनायखौ रैखा खालामनो थांनायावनो 7 गोदोलनानै जिउ खोमानो गोनां जादों। राजस्थाननि जयपुरनि थागिबि गासै 11 लोगोफोरा बानास दैमायाव लावखार ओंखाम जानो होनानै थांदोंमोन। दैमा जिङाव लावखार ओंखाम जानायनि उनाव बिथांमोनहा दैयाव दुगैनानै रंजादोंमोन। नाथाय बेयावनो माखासे लोगोआ दैजों बुखारलांजादों। बेखौ नुनानै रैखा खालामनो थाखाय लोगोफोराबो दैयाव बारसोमलांदोंमोन। नाथाय 11नि मादाव 7 दैजों मन'जानो गोनां जादों आरो 3 लोगोआल' खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्शन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक स्पेशलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।